खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 फेब्रुवारि 2022 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। बयनिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव दिनै गोजोनै थानो हागोन। गोजोन आरो गाहाम थासारिबो मोनगोन। जेरावबो देरहासार जानोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन, नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायजों हेफाजाब मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआ जोबोर खुसिबो जागोन। देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जानो हागौ। गुबुननि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोजोनै थानो हागोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोबां मोजां खाबुफ्रा दिनै फैनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन पजिटिभ साननो रोंगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन अब्लाबो नाथाय जेब्लाबो सांग्रां थानांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन गुबुनजों अनजागोन आरो गावबो गुबुनखौ अनफिननो रोंगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजावबो गोबां मान मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन गोदान खामानिखौ जागायजेननो हानाय नङा न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव रंजानाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन
बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, आयआ बांगोन, मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारगलांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आयआबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरबा लोगोजों हरखाबै एना एनिबो फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ नाथाय फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।